मानो होनोब्ला बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ दाय गैया बिनि सायाव जेबो दाय गैया मानो नोंथांमोननि मा जायोमोन जोंनि मोनसे बिअनि सिङाव थानाय एसएसजि मोनसेनि सेक्रेटारिमोन बियो बेनिखायनो जोङो दा एनआरएलएमनि एसएसजिनि आइजोफ्रा ओंखारनानै बेखौहाय धरना होनाय जादों सासे बर' आइजोखौ मुखा बसुमतारी मुंनि सासे सुबुङा खास्रि बिस्रियै बुथारनायनि जाथायखौ लानानै जोंनि बर' आइजो माहारिफोरा मा बुंखो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों बुजि मोनगोन खास्रि बिस्रि बाटामजों बुनानै बुथारदोंनो ओरैबायदि दुखुनांथाव माने बर'जों बर' बुथारलायनायनि अनगा जेबो गैला न' जेबो गैला बुथारलायनायनि अनगा जेबोआनो गैला लासिसिं खालामजानाय माबानाय नुबाय गुबुन हारिजों जोंहा बेसे मुगै जाजागासिनो आरो बिनि सायाव बर'जों बर' हेंथा हेंथि बुलाय बुसि तेरे मा बुंबावगोनलै स' गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौ नागिरना लाबानो जाबाय बिनिनो सायाव आङो मोनसे आपडेट हिसाबै लानानै फैलायबाय दा दाबिखौ फासिनि साजा दाबि खालामगासिनो आइजो माहारिफोरा बैफोरबायदि जोलैखौ दोनोब्ला जोंहा उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ खैफोदाव खोलैफिननोबो हागौ बेफोरबायदि मोनसे बाथ्रा जानानै फैदों दा बिनिनो सायाव जोंहा आइजो माहारिफोरा गोबां दाबि दिखांदों बर' बिटिआर सरकारफोरनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआवनो नागिरना लाबानो जाबाय दा आं बेखौनो होनो सानदों दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसे दुखुनांथाव एबा बोराबथाव जागोन आरोना नोंथांमोना नागिरना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होब्लानो जाबाय निउसखौ बड'लेण्ड रादाबनिफ्राय लानाय जादों दे जोङो बेयावहाय सरखारनिफ्राय मोनसे गिदिर न्याय राहाखौ जोङो लानो जुदि नोंथांमोननि बेबायदि धरना होनाया जुदि जेबो भेलुलेस जायोब्ला माबायदि राहा लागोन इयुनाव जों गथै बिटिआरनि सिङाव थानाय आइजो माहारिफ्रानो जोङो बेखौ आयेननि राहाखौ लानाय जागोन नोंथांमोना मेम'रियेलखौ प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मानिसिम दैथायहरगोन नामा हरगोन जोङो दैथायहरगोन प्रमद बर' बिथांनिसिम जोङो दैथायहरगोन माबायदि बिसार लुबैदों माने जोङो बेखौ न्याय होथारनांगौ नङाबा फासि होथारनांगौ बिनि थाखाय नङा बियो बिदि खालामाबा उनाव फैनानै माबा मोनसे खालामफिननो हागौ ना बिनि थाखायनो जोङो बेखौ फासिनि न्यायखौ जों लुबैदों आरो थांनाय बावैसो साननै सिगां बर' आइजोनि सासे माहारि बिथांखौ खास्रि बिस्रायै सासे दुथां सुबुङा बुथारदों दिनै नोंथांमोनखौ जों धरना हाबाफारि लानाय नुदों चिरांनि बे रायन' क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मा दुखु फोरमायगोन बे जाथायखौ लानानै जोङो बे सासे आइजो हुबिला बसुमतारीखौ खास्रि बिस्रि नायनो हाया बाथामजों बुथारनायनि थाखायहाय जोङो न्याय नांगौ बिजिरनाय नांगौ आरो माने आइजो माहारिखौ बेबायदि खालामबाय थानो मोना मानो होनोब्ला जोंबो आइजोना बिमाफोरनि सायाव बिदि गाज्रि दुथां मानसिया अयथासार खालामनो मोना आरो माबायदि न्याय लुबैदों बिथांनि सायाव जों बे न्यायखौ लुबैदों जाहैबाय बिनि सायाव जोङो हायोबा जोङो सरकारा बे गिदिर माबाखौ फासिनि अर्डारखौ लानो हायो आरो न्यायखौ बिजिरथारनांगौ आरो मानो होनोब्ला बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ दाय गैया बिनि सायाव जेबो दाय गैया मानो नोंथांमोननि मा जायोमोन जोंनि मोनसे बिअनि सिङाव थानाय एसएसजि मोनसेनि सेक्रेटारिमोन बियो बेनिखायनो जोङो दा एनआरएलएमनि एसएसजिनि आइजोफ्रा ओंखारनानै बेखौहाय धरना होनाय जादों जोङो दुखु मोनदों आरो बेबायदि खालामजानायनि थाखायहाय साबैसे आइजोफ्रा दले बले ओंखारदों नोंथांमोना दिनै जोंनि आइजोफ्राथ' बहुद दङमोन नाथाय हरखाब जानायनि थाखायहाय ओंखारजोबनो हायाखै आरो बिथांखौ फासि होजानो लुबैयो नामा लुबैयो जोङो फासि होजानो लुबैयो जों खोनादों बिथाङा साननैसो सिगाङाव बिथाङा जेलावसो दंमोन बिनि उनाव जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आरो फिन बियो मोनसे गिदिर जाथाय आइजो माहारिखौ थामहिनबा नोंथांमोननि लोगो बिथांखौ बुथारबाय बियो माबायदि दुखुनांथाव जानो हागौ नोंथांमोननि जानानै मा थारमाने बियो जानो हागौ बेबायदि सिगाङावहाय मोनसे गाज्रि समयसा खालामनायनि थाखायहाय बियो दोनहरजादोंमोन जेलाव बिनिफ्राय फैनानै बियो मोजांसो जानांगौमोन नाथाय मोजां जायाखै बियो गाज्रि आखु लानानैहाय दा बिनि सायाव गाज्रि खामानिसो मावनानै होदों बिनि थाखाय जोङो बेखौ गाज्रि मोननाय जादों आरो गतिके नोंथांमोननि थाखाय जोंहा थिखानाय मोनसे माहारि आफाद
आबाब जायखौ बर' बिमा आफाद होनना बुंनाय जायो बिथांमोनखौ मा इनिसियेटिभ लानो लुबैयो जाय जिहेतु नोंथांमोननि थाखायनो हिनजावफोरनि थाखायनो बे आफादा खालामबाय थायो चिरां जिल्ला बर' बिमा औ गौथुम एसे चिरां जिल्ला बिमा बर' गौथुम बिथांमोनखौ मा इनिसियेटिभ लानो थाखाय मा खावलायगोन दे जोङो दा जोङो आइजो हिसाबै जोङो बर' बिमा हिसाबै जोङो दा गासैबो बे जायगायावल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि मावफ्लेबाय थायो आरो सोरबा बिदिनो मिथिया हसिया जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गान्जा सोबनाय बेबायदि जानाय लोंनायजोंनो गाज्रि हाबाफोरखौ मावो सोरखौबा बिदिनो रेप खालामो सोरखौबा एसे दाय मोनब्लानो बुथारो साजा होयो बेबायदि मावबाय थायो आरो जाहाथे बियो जाफ्लायबाय थाया बिनि थाखाय जोङो खावलायनाय थायो थांनाय बावैसो साननै सिगां चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङावनो उन्दै उन्दै सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जादों बिनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना बेबोथ' जोबोद गाज्रि मोजां नङा बेबो माने बेबायदि खालामफ्लायबाय थानांगौ माने बेबायदि माने देनराय सोबनाय बायदिसिना निसा बुस्थु जानाय मोजां मोजां मानसिफ्रानो गाज्रियाव गोग्लैनानै दङ दा बे गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखाय जोङो आइजो माहारि बिमाफोरखौबो खावलायनाय जायो आरो एसे गावबा गाव फिसाफोरखौ मोजाङाव लाबोनो थाखायहाय माने बिसोरो गाज्रिफ्राव गाज्रि खामानिखौ मावनानैहाय गाज्रि जालांनानै बे सोरखौबा रेप खालामनाय बायदिसिना मावनाय बेफोरखौ लाबोयो बेनिखायनो जोङो बे गाज्रि हाबा मावनायफोरखौ होबथानो थाखाय बा मोजाङाव लाबोनो थाखाय गावबा गावनि बिमा माहारिफोरखौबो जोङो मोजाङाव लाखिनो थाखाय खावलायो नोंथांमोना मोनसे दायथ' दङ इनिसियेटिभ लानांगोन दिनैहाय नोंथांमोना धरना होबाय गाबोन बिथांमोननि सायावहाय नोंस्रा एफआइआर होनांगौ दङ लानो नोंथांमोना थिरांथा लादों सरखारनिफ्रायथ' जोङो लुबैयो माने बिनि सायावहाय जोङो गाज्रि खामानि मावदों नालाय बियो जों जेरैबायदि बियो बे आइजोखौहाय खास्रि बिस्रि बुथारदों बेबायदिनो साजाखौ होफिननायखौ जों माबायदि मेम'रेन्डाम होनो नाजादों नोंथांमोना गाबोनहाय गाबोन समफोर माबायदि मेम'रेन्डाम होगोन नोंथांमोना आइजो माहारि हिसाबै बयनिबो रायजो राजासिम बयनिबो सिम हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों जों बेवहाय जिरायनानै खालामना धरना होनायनि खारना जाहैबाय जोंनि बावैसोनि सिगां हबिला बसुमतारीखौ बुथारनानै थांनाय मुखा बसुमतारीनि थाखाय बेवहाय जिरायनाय जादों बियो गाज्रि जाथायफोरजों जानानै थांबाय बेनिखायनो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जों गोबां खहा जाबोबाय थाखा फैसा जों सानैजों दाख्लै 2 थारिखआवहाय जों बेनिफ्राय 5 लाख थाखा लानानै फैदोंमोन दा बिनि आखायाव जोंमोन गासिबो थाखा फैसायानो नाथाय बिनि जिउआ अबथिरा थैनानै थांबाय दा बेखौ जोङो बिटिआर सरखारनिफ्राय प्रमद बर'निफ्राय थैनायनि थाखाय माबाफोर सेल्फ हेल्पनि थाखाय अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आं बेखौनो आसा आरो मिजिंथिबाय आरो सारमोननिसिम न्यायखौ माबायदि लुबैदों नोंथाङा न्यायखौथ' जों मोजां जास्टिसखौ लुबैयो माबायदि मानसिमोन नोंथांनि नुनायाव नोंथाङा बे गामिनिनो नामा आङो बिनिनो थार लोगोमोन जों सानैजोंनो मावलायोमोन आरो माबायदि आखु दिन्थिदोंमोन जेनेबा आगोलाव हौवाया आखलाथ' जोङो सेंग्रा मानसि बिदिनो ड्राग्स जायो जौ लोङो सोबो मानसियाव नुनायावलाय बिराद नंगौथा आरो माने सिगां गावसोर सानैजोंबो एसे माबालायनाय दंमोन आरो दा जों बेखौ बुंनो हाया दा बिनि थाखायनो बे जौबो गारनांबाय जानो हागौ नाथाय बेफोरखौ जोङो बे थैनाय समाव जों बुंखाजोब अके नुखाबाय लोगोफोर दा मा बुंबावनो बर' आइजो माहारिफोरा गोबां दाबि दिखांगासिनो बिटिआर सरकारफोरनिफ्राय जाहाथे बे बुथारनाय मानसिया फिन बेफोरबायदि साजाखौ मोनफिननांगौ बेफोरबायदि मोनसे दाबि दिखांदों बर' आइजोफोरा दा नोंथांमोनानो बुंनाय सासे मानसिखौ बुथारनायाबो धेमालि नङा सासे मानसिखौ बुथारनाया बोरै जे गोहो गोरा खालामनानै बिसोरो गावनि बिखाखौ रोजा खालामनानै बुथारो एक्सुवेलि मानसिया लोगोफोर निसा जानायमोन आरोना निसा लोंनानैसो खालामदों बे बाथ्राखौ दा बेनिखायनो बुङो जोंनि बर' समाजाव निसा लानाय निसा सोबनायफोरा गोबां जाबोबाय सेंग्राफोरा एबा हाबा जानायफोरा दा बेनिखायनो एसे सेभ खालामनो थाबानो जाबाय निसाखौ लोङोबा निसाखौ सोबोबा गावनि कन्ट्रला गावनि माइन्डआ बेलेगथिं थाङो आरोना सोरखौबा बुथारनोबाबो नों बुथारनो हागोन सोरखौबा किडनेप खालामनोबाबो नों किडनेप खालामनो हागोन बेनिखायनो जोंहा बर' हारियाव निसा होननाय बुस्थुखौनो माने खोमानोसो नांगौमोन आंनि बायदिब्ला दा जों बुंबाथ' जायाना जों खोमा होनना बुंबानो खोमाया बेफोरबायदि नङा अब्लाबो जों बुङो निसा होननाय बुस्थुखौ लायैआनो मोजां ना बेफोरखौ लानायनिख्रुइ जोंहा गोबां लस जाबोगासिनो मानसिफोरा
सोरबा सोरबा मार्डार जानांदों माबा जानांदों बेफोरबायदि खहा जाबोदों दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर बे दायनिगिरिया साजा मोननांगौ ना मोननाङा बे बुथारनायनि बागै दे कमेन्ट खालामना बुंहर जायफोरा चेनेलाव गोदान लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ शेयार खालामनो गासैनोबो शेयार खालामनो भिडिअखौ जाहाथे गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो नायनानै लायो दे